Wow, क्या looking guys. Looking. Look. This open the door. This New Year. Wow, हाबजेननाय. बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ फिन आरो बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर नैबे बेसरखौ लानानै नोंथांमोननिसिम 1 तारिखखौ दा मोनानि 12थायाव नेनानै थादो लोगोफोर गासिबो रंजानो थाखाय बेबायदिनो गोदान बोसोर आरो गोजाम बोसोरखौ बरायनो थाखाय गासिबो पिकनिक जाखायो आरो इन्टारेस्टबो लाखायो दा बेलेगाव थांनायनि रुल गैया जोंनि बे गामियावनो आरोना गामियावनो जानोसै दा जोंना ग्रुपआ साबाल' आरो बांद्राय गैया दा नै बन लाफैदों जोंहा एसे बेसर बारियावबो हायो बेसर बारियाव मोजां थांबाथाय बरियाखा दा मोनानि जाहांगासिनो हाबजेननाय बरिया yummy guys मा खालामनो नागिरदों होनदों बेयाव बेदर संनो नागिरदोंमोन बेदर दाउ लकेल एबार नायदो नै जोंनि बर'नि बेस्ट संनाय माबोरै सङो नाय बिथाङा बानायसिगोन दा नै बानाय नागिरदों आरोना ट्राइ नागिरदों ना दा नै नायना ला लोगोफोर गासिबो मानसि र' बे मा बुस्थु दे खोन्थालाय मैदा आथा दा मोनानि 12था बारनाय लोगो लोगोनो जोंहा रेडि आरोना बावहाय मा दं बम नङा ना ओइ कार्टुनसो लोङोलै जों बेबायदि फिसा फिसौ लोंबावासो देनजासै ओरैहाय ओमफ्राय कन्ट्रल गैयाबाथाय ओरै कन्ट्रल रुम दङ ओरैजाय ओमफ्राय ओरै नै दाउ हांनाय जागासिनो अमा खोमा ना ओरै अमा खोमा माबा माबि हांनाय जागासिनो ओरैजाय ओमफ्राय दा ओरै नै बमाबो फिसाद्राय जाबायलै ओमफ्राय नैबे कन्ट्रल रुम नैबे थुमनाय दोआव थुमनायसो होनोब्रा माबा लकेल खासि दोआव थुमनाय मोनजाफेराखै रायजो राजाफ्रा दिनै जानायसै जोङो माबायदि मोनजायो नोंसोरबो बेखौ जानायदो देनांगौ दा बेखौ आथा होनानै अमा होबाय आरो मा आइटेम जाखो आं नायग्रोनो र' बेमा हो हेल' बे माबाना रिजेक्ट माबा अरिजिनाल ना पियर ना बिथै वाव बरिया जाखाबाय मटर आलु ओरैहाय नै एकदम खासियाबावसो ने खासिनि बेलाय हांनाया नैबाव दङ खोमायाबो दं सालायाबो दं खासिया दासो बानायदों खासिया लकेल खासिसो अबे नैलाय नैबेखौ नैखौनो बानायनो नागिरदों नै लकेल खासि लास्ट डिसेम्बरनि लास्ट डिसेम्बरनि लास्ट डिसेम्बरनि गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम सफैखानांगौ फिक्स र' बेखौ अपेनिंखौ बाबासो 12थासो 12 बारबासो माइकेल बसुमतारी माइकेल नार्जारी सोमदोन बसुमतारी सन्जिब बर' दा गोदान बोसोरखौ नेयै जोंहा नै मोनसे माबा दाउ खासि माबादोंमोन आरोना दा बेखौ माने दा 12था एसे बारहांहां जाबाय आरोना बे समाव जोंहा माने 2025 खौ अपेनिं खालामसिगोन दा अपेनिं माने जोंहा नैबेखौ बोखारसिगोन आरोना दाउ खासिखौ दा बेनो जाबाय जोंहा गोदान बोसोरनि दे लागाव दा बिथां देबानन बसुमतारीया खुलिसिगोन गोरोथार बोरै हेल' आयौ मानसि गथ'फोर
माबानो बैखौ देखानांगोन सुपार साइडआव लाबोनानै जोंहा नै दा अपेन खालामसिगोन बेखौ खासिखौ खासि खांनांसिगोन नामा आरो खांनानै खांथारलाय जाखानाय सौफुंजों जाबाय दा ओमफ्राय गुरै जाबाय गुरै गोथाव जाबाय दा नोंथांमोना बानायनाबो जानो हागोन बेबायदिखौ मिथिबाय बेखौ मा होनोमोनलाय दुमनाय खासि दोआव मिथिबाय गुरै जाखायो बानायनानै जानायनाय नोंसोरमोना बुरै गोथाव आरोना आं जानाय माने आं दिनैसो फार्स्ट मोनजादोंलै गुरैयाखा आंखौ दिनैनि समाव सुंद' बिबुंथि होनो थिननायलाय आं होनाय जाबाय आरो गोजोनथों जोंना बिथां मानाव गेदेर बिथां जोंना बिदिन्था बसुमतारी दं नालाय बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय हिन्दी मेकार दङ ओरै माबा दङ जोंना दङ मानाव बिथाङा खावलायो बिथाङा जोंनि जेनेबा जाबायदि मेथाइ जानाय बेखौ जों मेहेर गोनां खालामनो थाखाय आं खावलायबाय नै दा माबाखौ होबाय आं सासे रायसंगिरिसो आं बेखौ बुंबाय दाने आं बेखौ दा देबानावसोनो आं माइकखौ होबाय बिथाङा जोंनि माखासे मेहेर गोनां जोंनि माबाखौ मेहेर गोनां माने रायजो राजाखौ बोनो हानायनि मेहेर गोनां रायजोमाखौ बुंदो गोजोन्थों बेसेबां गोबाव नेनानै थाबोबाय नाथाय जों आधा घन्टानि थाखाय जों टाइम होनो हालिया नामा रायजो राजा नोंथांमोन 2025 जानाय लोगो लोगो आं माबा मोनसे सल' खननो गोसो जादों आरो बिथांमोना नेनानै थादो गोजोन्थों